खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बङाइगाव जिल्लानि अफियापुरिनि आमबारियाव सोमोनांथाव जाथाय जिनाहारि खालामनो नाजानाय लांसुनियानि आथोनखौ हास'नानै पुलिसनो गथायदों सासे आइजोआ। आथोन हास'जानाय सुबुंखौ गोब्राब हालोदाव बङाइगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। आथोन हास'जानाय सुबुंखौ मइनुद्दिन मुंनि होननानै मिथिनो मोननाय जादों। आथोन हास'नानै होनाय आइजोखौ पुलिसा आवथायाव लाखियो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला हरनि 12:30 समाव लांसुनिया मइनुद्दिना सासे आइजोनि न'आव हाबनायाव आइजोआ आथोनखौ हास'नानै होयो। बर' लाइमोनफोरखौ गेलेनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फाव दिन्थिनाय आरो बायदि बायदि बिथिङाव गोबां रोखोमनि जायगा आवग्रिनायखौ जों नुबोबाय थादों। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि तारा मोसाहारिया ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। चिरां जिल्ला बासुगाव सहरनि वार्ड नम्बर 2 नि थागिबि कबिरन्जन मोसाहारि आरो रुफा मोसाहारिनि सेथि फिसाजो तारा मोसाहारिया गुवाहाटी रुक्मिणी गावआव खुंजानाय आसाम डिभाइन ए मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्ट सिजन 2 आव बादायलायनानै देरहासार जानो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। हालांबाजार युथ UPPL फेसबुक पेजआव बिटिआरनि लिङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ नंखायै फोसावनायनि दायाव पेजनि एडमिन पिंकु ब्रह्मखौ क'क्राझार पुलिसा खाबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि लिङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ नंखायै गुबुन हिन्जाव लाना खारदों होननानै खौरां फोसावनायनि सायाव हालांबाजार युथ UPPL फेसबुक पेजनि सामलायगिरि पिंकु ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसननायनि उनाव दिनै खाबाय होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोसौ बेदर गोदाखोमानानै फानखोमाग्रा सासे सुबुंखौ हमनाय जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा पुलिसनि मोनसे हानजाया स्रोदै संदाननायाव हमनो हायो मोसौ बेदर गोदाखोमानानै फानखोमाग्रा सासे फालांगिखौ। गुबुन सासेया खारखोमानो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मोसौ बेदरखौ गावनि न'आवनो गोदाफुबाय थानायावनो हमनो हायो पुलिसा। हमनो मोननाय मोसौ बेदर फानखोमाग्रा फालांगिखौ पलासकुरि गामिनि आश्राफुल आलम होननानै सिनायथिनाय जादों आरो खारखोमानाय सुबुंखौ आश्राफुल आलमनि बिफा असमत आली होननानै मिथिनो मोननाय जादों। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव सासे 30 बोसोरनि सुबुंखौ दिनै सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावना बुथारदों। गुलि गावजानाय सुबुंखौ 30 बोसोरनि खांबेनगाम सन्जय होननानै सिनायथिनाय जादों। दिनै फुंनि समावनो सन्जयनि गोथै देहाखौ लामायाव बोखांनो मोनो। पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गोथै देहाखौ इम्फालनि JNIMS हस्पिटालाव पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।